सा-सानजा भारतनि फरायसालिफोराव हिन्दी आयदाखौ गोनांथार आयदा हिसाबै होनाय जासिगोन। सा-सानजा भारतनि गासै मोन 8 रायजोआव हिन्दी आयदाखौ थाखो 10 सिम गोनांथार फराफारिनि आयदा खालामना होनाय जासिगोन। थाखो जागायजेननायनिफ्राय थाखो 10 सिम फरायसाफोरनि फराफारियाव हिन्दी आयदाखौ गोनांथार आयदा खालामनानै होनाय जासिगोन। सा-सानजा भारतनि गासै मोन 8 रायजोफोराव जागायजेननाय थाखोनिफ्राय थाखो 10 सिम फरायसाफोरा गाव गावनि फराफारियाव हिन्दी आयदाखौ गोनांथार आयदा हिसाबै लानानै फरायनांसिगोन। भारतनि नखर मन्त्री अमित शाह बिथाङाबो बे बाथ्राखौ मिथिहोदों। भारतनि नखर मन्त्री अमित शाह बिथाङा दिनै गोदान दिल्लीयाव पार्लियामेन्टारि अफिसियेल लेंगुवेज कमिटिनि 37थि मिटिंआव बे बाथ्राखौ मिथिहोनाय जादों। लोगोसे सा-सानजा भारतनि गासै मोन 8 रायजोनि सरकारारि फरायसालिफोराव 22,000 हिन्दी फोरोंगिरिफोर थिसननायनि खथाफोरखौबो फोसावसिगोन होननानै बुंथिनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। केडी प्रडाक्शननि दिहुननायाव राजकुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ सौफैगासिनो दं। केडी प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोना बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि, नयन बरगयारि, पुर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइआव देंखो होदों राजकुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101 536360 700-2263133 9101536360